खुलुमबाय. You are welcome to back my YouTube channel JSPR by 365. आं दिनै नोंथांनो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोनां कन्टेन्ट लानानै फैदों. बे कन्टेन्टआव आं स्पेसियली फरायसा आरो गार्जेन फरायसा थामहिनबा नखर बिगोमाफोरनि बेस खालामनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं सावरायनो नाजानाय जादों. आथिखालनि मुगायाव गावनि गथ' गथायफोरखौ मोजां खालामनो साफ्रोमबो बिमा बिफायानो हास्थायो. नाथाय साफ्रोमबो बिमा बिफानि नुनाय सिमां ड्रिम्सफ्रा हासिल जाजोबा, साक्सेस जाया. जाउनाव सोरबा गथ'आ उन्दै बैसोआवनो गाज्रि लामाजों थांनानै बिनि जिउआ केरियारा बरबाद जायो आरो सोरबाया एसे देरनानै गाव गावनि केरियारखौ बा गोरोन्थि लामाजों थांनानै खायसे गथ'फ्रा फरायनाय बिथिङाव बा बायदि बिथिङाव लोरबां जानायखौ जों नुनो मोनो. जाउनाव बिसोरनि बिमा बिफाफ्रा गावनि गथ' गथायखौ लानानै गोबां बिथिङाव दुखु दाहा सहायनो गोनां जायो. दा बेफोरनि गुदियावनो दङ बिमा बिफानि जि मावनो गोनां बिफाव रल. बे रलफोरखौ जोंनि बिमा बिफाफ्रा थि समाव मोजां रोखोमै फालिबोयैनि जाउनाव सानस'नो हायाव खायसे गोरोन्थि लामाखौ लानो गोनां जायो. जाउनाव बे गथ'नि थाखायनो बिमा बिफाया मोनसे बुब्लियाव खोब दुखु दाहा सहायनो गोनां जायो. बेनिखायनो साफ्रोमबो बिमा बिफायानो गावनि गथ'खौ मोजां जाजानो लुबैयोब्ला उन्दै समनिफ्रायनो जों मोजां रोखोमै बे गथ'खौ जोथोन लानांगोन आरो मोजां रोखोमै जोथोन लायोब्ला बे गथ'आ देरै लावै फरायनाय बिथिङावनो होन बा बायदि बिथिङावनो होन, आखल दानायनि बिथिङावनो होन, बे गथ'आ गासैबो सोरगिदिं बिथिङाव गाहामैनो जागोन होननानै जों मिजिं थिनो हायो. जेरै जों फांसे बिफां फुलि गायोब्ला बे बिफांखौ मोसौ अरसै बा एम्फौ अरसै माबा मोनसे जासै साननानै जों मुलि होयो बा हासार होयो, दै होयो, बेरा दुमखन्नानै दोनो. थिग बिदिनो जोंनि गथ' गथायफोरखौबो जोंनि बिमाफ्रा नखर बाउन्डारिनि गेजेराव बे गथ'खौ फरायनाय लिरनाय बायदिसिनाफोरखौ मोजां रोखोमै बुजाय आजाय खालामनानै थासारिजों खाब जाहोनानै दावगालांनो थाखाय खायसे लेसन फराफोरखौ होयोब्ला बे गथ'फ्रा देरनानै खोब मोजां जायो. आरो आखल दानायनि बिथिङाव बिमा बिफाफ्रा उन्दैनिफ्रायनो सोमोन्दो लाहोनाय आरो बायदि सुबुंफोरखौ खुलुमनाय हुदा, धोरोमनि फारसेबो गियान होनायनि गोनांथि दङ. मानोना जाय गथ'खौ उन्दै लेभेलनिफ्राय धोरोमनि फारसे गेलेम होगोन बे गथ'आ दुगामारा एबा दुथां एबा गाज्रि सोदोब बाहायनो रोङै जायो. आरो बिमा बिफाफ्रा सोरबा उन्दै गथ'आ गाज्रि सोरजोंबा आखु दिन्थिनो नागिरोब्ला बेखौ बिमा बिफाफ्रा सुद्रायना होनाय, बेफोरबायदि खालामनाय इनाय, बेफोरबायदि खालामना हामा बा बेफोरबायदि खालामोब्ला मानसिफ्रा गाज्रि मोनो, बेफोरबायदि लेसन होबाय थायोब्ला नोंथांनि गथ'आ ओरैबादि गुनि गियानि जागोन आरो नोंथांनि फंफ्रोमबो खोथाफोरखौ मानिगोन. थिग बिदिनो जोंनि गथ' गथायफोरखौबो नोंथाङा उन्दै समनिफ्रायनो मोजां लामाजों दैदेननो नाजा, जाहाथे देरनानै बे गथ'आ गाज्रि जाहैया बेखौ नोजोर होनांगोन. आरो नोंथांनि गथ'आ सोरबादि मानसिजों लोगो जादों आरो सोरनि फिसाजों लोगो जादों आरो बिसोरनि बिमा बिफानि बेकग्राउन्डआ माबादि, बेफोरखौ नायनानै जुदि गथ'खौ नोजोर होयाब्ला नोंथाङा बै गाज्रिनि फिसा फिसौजों थांफानानै नोंथांनि मोजां गथ'आबो गाज्रि जाहैनायनि खाबु थायो. बेनिखायनो खोथायाव जों बुङो, जुदि बस्थासे आलुआव दरसे आलुआ गेसाव जायोबानो हल गासैबो बस्थानि आलुआ सेवलांनो हायो. दा बेनिखायनो नोंथांनि फिसाजो फिसालाखौ लानानै जा सिमां सुजुदों बे सिमाङा जाहाथे फिमाल थाङा बेखौ नोजोर हो. मानोना आथिखालनि जुगाव मोजां गथ' दानांगौआ खोब गोब्राब. जोंनि सोरगिदिं थासारिफ्रा ओरैबायदि गुबुंले जाबोनो हमबाय, जायनि थाखाय नोंथाङा नोंथांनि गथ'खौ मोजां रोखोमै मानसि दानो नाजाब्लाबो बे खायसे समाजनि गुबुंले आबहावाफ्रा नोंथांनि गथ'नि सायावबो साग्लोबनो हायो. दा बेनिखायनो साफ्रोमबो समाजनि
मानसिफ्रा गाव गावनि गथ' गथाय आरो न'खरखौ सामलायनायाव आरो समाजनि नेमखान्थिखौ लानानै मोजां रोखोमै सिरिबाङै बयबो गाव गावनि गथ' गथायखौ फरायनाय लिरनाय आरो आखु दानायाव जुदि गियान होयोब्ला गासैबो गथ' गथायखौनो जोङो बांद्राय मोजां जायाब्लाबो बयनिबो गथ' गथायफ्रा मोजां लामाजों आगान सुरगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। आरो उन्दै समनिफ्रायनो नोंथाङा जाहाथे गथ' गथायनि सिगाङाव बिरि सिगारेट निसा बेसाद दानाय बायदिसिनाखौ दिन्थिनो नाङा। बेफोरबायदि नुयोब्ला गथ'आ बेफोरखौ नुनानै सोलोङो। मानोना उन्दै समानो जाबाय जिउ दानायनि मोनसे गिदिरथार सम। बे जिउ दानायनि गेदेरथार समनि बुब्लियाव माबा मोनसे फिसा गोरोन्थि नों गथ'नि सायाव खालामोब्ला हल लाइफआव बे गथ'नाव बेनो एफेक्ट जानो हागौ आरो मोनसे बुब्लियाव बे गथ'नि जिउआव बेनो सिलिंखारनिबो लामा जानो हायो। बेनिखायनो नोंथाङा उन्दै समावनो नोंथांनि गथ'खौ दानायनि मोजां सम। बेनिखायनो नोंथाङा उन्दै समावनो नोंथांनि गथ'खौ फरायनाय लिरनाय आखल दानाय आरो बायदि बिथिङाव सोलोंथाइ होबोबाय थायोब्ला देरनानै बे गथ'आ खोब मोजां जायो। आरो फरायनाय बिथिङाव सम लानानै गथ'खौ फोजानाय, सम लानानै गथ'खौ स्कुलाव थांहोनाय आरो थि समावनो न'आव फैफिननाय आरो बियो कलेजाव थांनानै बा फरायसालियाव थांनानै सोरनावबा आलासि जाना दङ नामा, बे सोरनि न'खराव दङ ना, सोरबा हौवा मानसिजों सोरबा बबेबा हटेलाव बियो रेस्टुरेन्टआव एन्जयमेन्ट खालामदों नामा, माबा मोनसे गोरोन्थि मावदों नामा, बेफोरखौ बिमा बिफाफ्रा माबा जासै गावनि गथ'खौ मोनाबिलि जानायनि सिगाङावनो बा स्कुल टाइमफ्रा अभार जालांनायनि उनाव गथ'आ मानो न'आव सफैयाखै आरो मा जादों बेफोरखौ नोजोरथि होनांगोन आरो खबर लाफा खालामनांगोन। आरो बैसो जानाय लाइमोन फिसाजो फिसाला दङब्ला, स्पेसियेलि बिदा दङब्ला बिदाफ्रा थांनानै बे गथ'खौ गासोहैनांगोन। बे गथ'आ बबेयाव मा जादों मोनाजायोब्ला गावनि बिनानावा सोरजों थाबायदों मादों बेफोरखौ नोजोर होनांगोन। सफैयाखै बेफोरखौ गार्जेनफ्रा मबाइलजों बुंफा खालामहरोब्ला बे गथ'फ्रा गिनाय मोनसे फैयो आरो बिमा बिफाया गावनि सायाव माबा मोनसे सन्देह खालामबाय नामा, बिमा बिफाया आंनि सायाव माबा गोरोन्थि नुबाय नामा, बेखौ साननानै बे गथ'आ गावनि गोरोन्थि लामाजों थांनो नागिरनाय खायसे लामाफोरखौ गाथेनानै मोजां गेबें लामाजों गिदिंफिननो नाजायो। आरो बेबायदिनो नों मोनफ्रोमबो बुब्लियाव गथ'खौ सिरिबाङै जोथोन लायोब्ला बे गथ'आ न'खरनि फारसे, गार्जेननि फारसे आरो बिदाफोरनि फारसे, बिमा बिफानि फारसे गेलेमनाय फैयो। जाउनाव बियो न'खरनि अननायखौ लानानै बे जाहाथे न'खराव जाहाथे गुबुंले थासारि दा जाथों बेखौ नोजोर होनानै खामानि मावगोन। बेनिखायनो नोंथाङा गथ'खौ उन्दैनिफ्रायनो खोब मोजाङै जोथोन ला। नोंथांनि गथ'आ मोजां जायैनि खोथा गैया। आरो गथ' गथायखौ गोरोन्थि लामायाव थांनाय नुयोब्ला बे गोरोन्थि लामायाव मानो थांदों आरो बिनि बैसोआ बेसेबां आरो बियो बे लामाजों थाङोब्ला इयुना बियो माबोरै खोमसि जाहैगोन, बेफोर गासै सोरगिदिं बिथिंखौ बुजायनानै होनांगौ। थोंजोङै गथ'आ माबा मोनसे जाहोनाव सानस'नो हायियाव मालाबा गोरोन्थि मावो, बे फिसा गोरोन्थिखौ लानानै जाहाथे बिमा बिफाफ्रा बांद्राय सिरियास जाया। खायसे लाइमोन समाव बा बैसो जाफुनाय समाव सोरबा सेंग्रानो अननाय होफ्लांनो हागौ बा माबा मोनसे फिसा गोरोन्थि रमान्सआव गोलैनानै रिलेशनशिपआव थांनानै माबा मोनसे जानो हागौ। बेखौनो बांद्राय सिरियास लायोब्ला बे गथ'खौ होबथानो नाजानायाव निख्रुइ नोंथाङा बे गथ'आ बै मानसिजों जा बायदि मानसिजों हाबा जालाङोब्ला बिदि मानसिजों बियो लाभ ग्रस जानानै जुलि जाहैयोब्ला खहा जागोन, बेनिख्रुइ बांसिन खहा जाहैनायखौ नुनो मोनगोन। मानोना बे गथ'खौ नों बुजायाजा लाबोफिननानै मोजां रोखोमै गावनि केरियार दानायनि खोथाफोरखौ बिमा बिफाजों नङाब्ला बिदाजों नङाब्ला बा बिबथै बियादै बिमायफोरनि जोहै बेफोर खोथाखौ बुजायहोनानै बेखौ गेबें लामाजों लाबोनो जों नाजानो नांगोन। दा बेनिखायनो साफ्रोमबो बिमा बिफायानो गाव गावनि गथ' गथायखौ मानसि जानायखौ बयबो लुबैयो। आथिखालनि मुगायाव सिम्पल BA MA BSc फरायनानै साख्रि मोननांगौआबो सोब गोब्राब जानानै गथ' गथायफोरखौ टेक्निकेल इडुकेसननि बिथिंथिं दावगालांनो थाखाय माखासे टिपाइसन होनांगोन आरो उन्दैनिफ्रायनो बिमा बिफाफ्रा केरियार गाइड होनायनि गोनांथि दङ।
आथिखालनि मुगायाव IAS, IPS, ACS बायदि इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसननि एग्जामफ्राव जोंनि गथ'फ्रा माब्रै उथ्रिसार जानानै सासे DC, सासे डिपुटि कमिशनार, सासे IPS अफिसार माब्रै जानो हायो बेफोरखौबो जों उन्दै समनिफ्रायनो बुजायनांगोन जाहाथे जोंनि गथ'फ्रा देरनानै बेफोरबायदि गेदेर गेदेर एग्जामफोरखौ लिरनानै जोंनि समाजनि सुबुं सम्पद जाहैनो हायो बेखौ नोजोरथि होनांगोन। दा खायसे केरियारखौ दानो थाखाय 10+12 नि उनाव गोनोखो आरो सानखान्थिनि बिथिङाव खोब स्मार्ट जानायनि गोनांथि दं। बेनिखायनो गोनोखो आरो सानखान्थि, इंराजि बे मोनथाम साबजेक्टआव जोंनि गथ' गथायफ्रा जाबादि रोंखा राखा जानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै जोंनि गथ' गथायफ्रा बेफोर साबजेक्टफोरखौ स्मार्ट खालामनो थाखाय नाजानांगोन। बेनिखायनो उन्दै समावनो गोनोखो, सानखान्थि आरो इंराजिखौ जोंनि गथ'फ्रा जाहाथे साखाफारा जानो हायो बेनि थाखायनो उन्दैनिफ्रायनो स्पकेनखौ सरसा खालामनाय हुदा खालामनांगोन। आरो इंराजिनि बिथिङाव स्पेसियेलि सोरनिबा गथ'आ खोब लोरबांब्ला आं लिरनाय गांसे लेखा दं, अल टाइम पेपार इंलिश स्पकेन कर्स, बे लेखाखौ फरायोब्ला जोंफोरबादि हाजारजन MA फैब्लाबो नोंथांनि गथ' गथायखौ इंराजि सावरायनायनि बिथिङाव फेजेननो हानाय नङा। दा बे लेखाखौ आङो स्क्रिनाव होगोन। बे लेखाखौ स्क्रिनाव नायनानै ला। बे लेखाखौ दिहुनदोंमोन नीलिमा प्रकाशन, जोंनि बाक्सानिनो, बरमायाव लकेसन, बरमा फार्स्ट गेटआव ओंखारनानै बरमा कलेज र'डआवनो बेनि दखाना। बे नीलिमा प्रकाशननिफ्रायबो बेखौ पिकआप खालामनो हागोन। खोब मोजां रिसार्च खालामना लिरनाय जादों बे लेखाखौ। इंराजिनि बिथिङाव टिउसन लानायनि गोनांथि गैया, गासैनो बे गांसे बिजाबानो नोंथांनि गथ'नि थाखाय गंसे इउनिभार्सिटि इंराजि बिथिङाव होननानै बुंनो हायो। दा बेनिखायनो जोङो बैफोरबादि गोजौ मानदान्दानि सोलोंथाइखौ लानानै जोंनि गथ'फ्रा मोजां जाहैनो हायो बेखौ नोजोरथि बोनांगोन। उन्दैनिफ्रायनो नोंथाङा जाहाथे नोंथांनि गथ'खौ स्मार्ट खालामनो थाखाय बा स्पेसियेलि सानखान्थियाव स्मार्ट खालामनो थाखाय उन्दैनिफ्रायनो नोंथांनि गथ'खौ धारापातखौ मुखास्थ' खालामनायखौ नोजोर बोनानै सोलोंथाइ होनांगोन। अब्लानो नोंथांनि गथ'आ सानखान्थिनि बिथिङाव सानखान्थि लाइनाव रोंखा राखा खालामनो नांगौब्ला जोंनि गथ' गथायफोरखौ जों मा खालामनांगोन, बे धारापात एबा साननाय फारि बिजाबखौ 1निफ्राय 10सिम नोंथाङा गथ'खौ जेरैखि जायाब्लाबो थाखोसे थाखोनै फरायनायनि गेजेरावनो बेफोरखौ कमप्लिट खालामना होनो नांगोन। आरो गथ'खौ सानफ्रोमबो फुङाव सिखारनायाव गिबि इंराजियानो जा सानखान्थि जा बायदि बायदि फराखौ फरायनायनि सिगाङावनो गिबियावनो नोंथाङा मा बे साननाय फारि बिजाबखौ मुखास्थ' होनायनि उनावसो गथ'खौ गुबुन साबजेक्टखौ फरायनो होनाया गोनांथि दङ। आरो बेफोर बादि खालामब्ला गथ'आ खोब स्मार्ट एबा गोबौ मेलेमनि जागोन। आरो सानखान्थि लाइनाव बियो 10+12 जानायनि उनाव अब्लाना नोंथांनि गथ'खौ डक्टर लाइनाव, इन्जिनियार लाइनाव, MBBS लाइनाव बायदि बायदियाव हरनो हागोन। आरो बे गथ'खौ गावनि केरियार बिल्ड खालामनायाव गोबां बिफाव होनाय जागोन। दा बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो बिमा बिफाफ्रा गावनि गथ' गथायखौ मोजां रोखोमै सामलायनायनि गोनांथि दङ। सोरबा बिमा बिफाया जुदि साख्रि गैयाब्ला, हयथ' बिमाया साख्रि दंबा बिफाया फिसाजो फिसालाफोरखौ लानानै बबेबा हस्टेलावनो जा जेरावखि जाया थांनानै बे गथ'खौ लोगोबादि थानानै बेखौ साबधान खालामोब्ला आरो बे गथ'आ गाज्रि खामानि मावनो खाबु मोना। ओंखायनो बिमा बिफाफ्रा गथ'जों लोगोसे थाफाबाय थानो हायोब्ला बे गथ'आ अराय साग्रिद जायो आरो गावनि फरायनायनि बिथिङाव बे गथ'आ खोब नोजोर बोनानै फरायगोन। आरो अब्लाना नोंथांनि गथ'आ जोंनि समाजनि सुबुं सम्पद जाहैगोन होननानै जों मिजिं लानो हायो। जाथिनि बेसाद बाहायनायफोरखौ अराय सिखोमाना सोलिनांगौ। माब्लाबाबो नोङो गथ' गथायनि सिगाङाव जौ, गान्जा, बिरि, सिगारेट सोबना दिन्थिनो नाङा। मानोना उन्दै गथ'आ
बिमा बिफा गेदेर गोलाव आरो नसुंनि मानसिया जा खामानिखौ मावफ्लेबाय थायो बेफोरखौ नुनानै सोलोङो। मोजांखौ नुनानै सोलोंनाया जेबो बुंनांगौ गैया, नाथाय माखासे गाज्रि बिजाउनफोरखौ नुनानै गथ'आ गावबो बिरिया माबादिलै आंबो सोबनायनिलै बा बिमा बिफानि मेगननि आन्दोआव बिफानि खर' थानानै सोबो जायो। दा बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो बिमा बिफाफ्रा गाव गावनि गथ' गथायखौ मोजां रोखोमै सामलायनायनि गोनांथि दङ। सोरबा बेखायनो आं दिनैनि कन्टेन्टखौ सुंद'बै इडुकेसन लाइननि खोथाखौ लानानै जोंनि गथ' गथायखौ माबोरै जोङो सासन खालामनांगौ आरो माबायदि सासन खालामनायनि गेजेरजों जोंनि गथ' गथायखौ जों मानसि खालामनो हायो आरो बेफोराव साफ्रोमबो जोंनि न'खर बिगोमाफ्रा बेफोराव बिफाव लानायनि गोनांथि दं। नङाब्ला जोंनि गथ'फ्रा आवसारि जानानै सा ससेयावनो जोंनि गथ'नि इयुनथिखौ जोङो खोमसि लामाजों हगार हरनाय जागोन। बेनिखायनो नोंथांनि आंनि जोंनि समाजनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा जाहाथे मोजां हाबा मावहैनो हायो आरो गोग्गो सोलोंथाइ लानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै आं दिनैनि बे कन्टेन्टखौ लाबोनाय जाबाय। बेनिखायनो साफ्रोमबो बिमा बिफाफ्रा खोब साग्रिद जानायनि गोनांथि दङ। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो नाजाला। बयबो मिथिगौ गाव गावनि गथ' गथायखौ मानसि खालामनो हायोब्ला खोब गोजोननाय मोनो आरो बे गथ'आ गुनि गियानि जानायजों लोगोसे गोजौ सोलोंथाइ लानानै साख्रि बाख्रि लानानै मोजां न'खर सामलायोब्ला बिमा बिफाया गावनो गोजोननाय फैयो। बेनिखायनो बे गोजोननायखौ बयबो लानो नांगौब्ला गावनि गथ' गथायखौ मोजां रोखोमै सामलायनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। मानोना आबादखौ मावोब्ला जों हासार दै होनानै मावोब्ला बे आबादा मोजाङैनो दङ। न'खरानो सासे गथ'नि जिउ दानायनि गिबि बुहुम फरायसालि। न'खरनि थासारि न'खरनि हालतफ्रा मोजांब्ला गथ'आ मोजां जायो। बेनिखायनो नोंथाङा गथ'खौ मोजां खालामनो नांगौब्ला फरायसालियाव थांनायनि आगोलाव नोंथांनि गथ'खौ साखा फारा खालामनांगोन। मानोना गुनि गियानिफ्रा बुंदों बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन बुहुम फरायसालियानो जाबाय न'खर। बे न'खरनि बिमा बिफा गार्जेनफ्रा जुदि मोजांब्ला बिथांमोननि न'खरनि गथ' गथाय आरो फोलेरारिफ्रा मोजां जायो होननानै बयबो बुङो। आं भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनो नाजाबाय आरो जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि भिडिअखौ मोननाय लोगो लोगोनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना ला आरो अल नटिफिकेसनखौ नोंथाङा थुनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांनि साखाथियाव सहैनो हायो आरो नोंथांमोननि थुलुंगानि जोहै आं जाहाथे गोदान गोदान टपिक बा कन्टेन्ट लानानै नोंथांमोननिसिम भिडिअ होनो हायो। दा बेखौ मिजिंथिबाय। लोगोसे फिन आंनि नायगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।